साइनासालि नैबे बुहुमा मादि सान्दों सुबुंनो गावनि बे जिउखौ साननैसोनि साइनासालि नैबे बुहुमा साननैसोनि साइनासालि नैबे बुहुमा मादि सान्दों जोङो क्ल'सलि खाथियाव जायखियानो जेनेबा बियो बिपिएफ हिसाबैनो पार्टि बहुद दिन खालामबोदोंमोन आरो जोंनि बिएलपिनि आन्दोलनाव जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं बेखौ बयबो मिथिगौ गथिखे आं सानो जोंनि बिटिसिआव राजनितिक दा दिनैनि दिनाव माबा मोनसे घोषणा खालामनाया एसे उसुबिदा एसे नर्माल जागोरदों बेखौ आं सानदों बेखिनियानो जाथायनि आन्दोआव माबाफोर सन्देह दं जों बेखौनो बुंदों मा रहस्यआव बोरै मा जादों जायाखै बेनि सायाव तदन्त जागोन निश्चय तदन्त जागोन आरो जोङो बिथांनि फेमिलिखौ जोङो मथेथ' जों काउन्सिला जों सिन्था खालामो जय बर' हारिनि नोंथांमोननो सिगाङावहाय आङो भिडिअ क्लिप होनानै फैखाबाय बेवहाय नोंथांमोना नुखाबाय जोंनि बिटिसिआवहाय मैयानिफ्राय लानानै दिनैसिम बेसेबां दुखुनि थासारि बोहैदों बिजिर गोरा सारा दिनै जों गासैखौबो नागारलांबाय गोबां मानसिया बुंदों बिनि गोदोनायावहाय बौनाय दाग दं बे खोथाखौ होनदों आंनि बायदिबा आं सानदों आरोखि जुदि बे दुरुंजों फार्स्ट नांदोंबा बे दुरुंनि बौनाय दाग जानो हागौ आरोखि बेयो एनिवे हाग्रामा सारा बुंदों बे जाय न'खरा दिनै सैनांबाय बिनि न'खर बिसिखौहाय बिटिसिनिफ्राय नायगोन आरो बेखौ माबायदि नायगोन बेखौ दा नैबे समाव खुनु मोनसे स्टेन्डखौ लाजाया जों बेखौ उननि समाव डिसकासन खालामनानै एसेमब्लियाव जों बेखौ पास खालामगोन बे खोथाखौ बुंबाय आरो लोगोसेयैनो जाथाया बोरै जामारनाय बेखौ संदाननो थाखाय बेखौ राहा लागोन आरो संदानथारगोन बे खोथाखौ बुंदों आरो दानखानांगोनानो खारन सासे बिटिसिनि इएमआ मा खारनाव थैनो हागौ नङा होमबा ना न'खरनि जेंना जादों ना बिथोरै माबा मोनसे बेखौ सोरबा धमकी हरदों ना माबा मोनसे बबे ग्राउन्डआव जुदि मानसिनाव जुदि माबा मोनसे दुखु थायाबाथ' हारसिङैबो रावबो सुइसाइड जाया मालाबा माबा मोनसे जाहोनाव गाव लाजिनानैबो सुइसाइड जानो हागौ गोबां मोनसे इसु थानो हागौ दै सासे मानसिनाव बयनिबो न'खराव माखासे जाथायफ्रा फिसा फिसा थाया नङा थायो आरो जेब्लानाखि गावखौ फोजोबनानै लानांगौनि जाबाय अब्ला बेहाय माने थासारिया राहा मोनथाराबा बेबायदि सिद्धान्तआवहाय मानसिफ्रा लाफाङो आरोखि जिउआव नाथाय लानो नाङामोन खिन्थु आनकन्ट्रल जाहैयोब्ला लानांगौ बायदि जानानै फैयो मानसिया बे आरो बाथ्राया जेरैबो राहा नागिरनानै मोना जायोब्ला दा गोबां मानसिनाव सन्देहबो जादों बियो गावखौ फोजोबना लाथावथाव नङा निसय माबा मोनसे थानो हागौ वेल एन्ड गुड जुदि थायोब्ला बेखौ जोंहा इनभेस्टिगेसननि गेजेरजों आरामसे हमनो मोनगोन आरो बेयाव बिसास दं आरो फोथायनाय दङ ओंखायनो आं खावलायदों बेनि सायावहाय आसाम गभर्नमेन्टआबो मोजां रोखोमै स्टेप लायो आरो बै न'खरखौ बिजिर गोरा सारनि न'खरनि फेमिलिखौहाय बिटिसिनिफ्राय आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोननि गावनि आथिङाव गसंथानो हानायनि सुबिदाफोरखौ बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ होयो आं बेखिनिखौनो खावलायबाय दिनै बिथांखौ बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव लाबोनानै जोबथा बिदाय होनाय जाबाय आरो फिन बिदिनो बिटिसिखौबो दिनै लकेल हलिडे हिसाबै फोसावनाय जाबाय दिनै 29 आगस्ट खालि माने दिनै बिटिसिखौबो लकेल हलिडे हिसाबै फोसावनानै होनाय जाबाय आरोखि स' बेखिनि आपडेटखौनो होबाय आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आरो जों थाहैनो हाथों आरो गमामा जुदि बिथाङा जुदि हारसिङै सुइसाइड जामाराखैब्ला बेखौ जुदि सोरबाफोर बुथारमारदोंब्ला बेखौ स्ट्रिक्ट एक्सन लाथों आयेना बेखौ नायबिजिरथों आं बेखौनो खावलायबाय गोजोन्थों।